हेलो फ्रेंड्स फरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा एन्सार किस लाबोदों गासै 50टा एन्सार किस आरो बेनो जाबाय दिनैनि टेक्निकल एग्जाम ग्रेड 3 एचएस लेभेलाव आरो नन टेक्निकल एचएस लेभेलनि ग्रेड 3 आ 29 जुनाव जागोन। एडमिट होबाय नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आरो जायफ्रा एडमिट मोनाखै अपसना बेल' CSB फन खालाम होमबासो जागोन नङाबा जेबो अपसन गैया। अके थ' बेखौ आं क्लियार खालामबाय। दिनैनि एग्जामाव खालि जिके आरो साइन्स फैदों। जों सानदोंमोन मेथ्स फैगोन, इंलिश फैगोन, रिजनिं फैगोन, नाथाय 50टा जिके फैदों आरो 30आ जाबाय साइन्सनि फैदों। दा काटअफआ गोजौ थांगोन मानोना जोबोर इजि कुइसन फैदों। दा जों अफिसियेल साइडआव फैबाय, बेनो जाबाय जोंहा 50नि गेजेराव बेसेबां मोनदों 30 प्लास एबा 40 मोनदों नामा बेखौ नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम एन्सार किस नायखांनाय लोगो लोगो। स' दायो जोङो नायनोसै PDF फाइलखौ लाबोबाय। जों फार्स्टआव नायगोन बेनो जाबाय जिके एन्ड नेक्स्ट फैगोन साइन्सनिखौ, बाट जों जिकेखौ मेनलि फकास खालामदों मानोना गासै 50टा गाहाम जिके फैदों आरो बेयाव जायनो नोंथांमोना 40 मोनदों थ' काट अफ थांनाय चान्सआ दङ। दा जियानो जा बिनि काट अफआ 60 प्लास थांनाय चान्सआ दङ मानोना पस्टआबो खमखा। स' दायो जोङो फार्स्ट कुइसन नायोबा दि गय रिफाइनारिया बहा दङ डिस्ट्रिक्टआ, बेनो जाबाय C नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार तिनिसुकिया बियो दङ। देन नोंथांमोननि सेकेन्ड कुइसन, थ' सेकेन्ड कुइसन होनोबा कुम्भ मेला सोर अर्गानाइज खालामो, बेनो जाबाय राइट एन्सारा ए नाम्बार उत्तर प्रदेश। अके थ' बे 50टा कुइसनखौ बेसेबां हादों नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव। खायसे 39 40 प्लास मोनदोंबा आं सानो काट अफ फैनाय चान्सआ दङ। 40 प्लास मोनबाथ' जोबोर मोजां एक्सुवेलि। थ' जों मिथिबाय जे बर'जोंबो थागोन नेक्स्ट लेभेलाव, एसामिसबो थागोन, इंलिशबो थागोन। दा फार्स्टनि एन्सारा बेनो तिनिसुकिया एन्ड सेकेन्डनि एन्सारा दङमोन उत्तर प्रदेश। अके माने कुम्भ मेलाखौ बिथांमोननि जायगायाव खुंनाय जायो UPआव। देन स्मलेस्ट स्टेट इन नर्थ इस्ट होनोबा त्रिपुरा। अके D नाम्बारा बेनि राइट एन्सार। धलासदिया ब्रिजआ बबे माने दैमानि गोजौ दालां बानायदों, लहित। स' लहित जागोन, नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बिनि सायावबो। एन्ड फार्स्ट नभेल रिटेन इन बड' लेंगुवेजआ जाबाय जुजाइनि अर। अके C नाम्बार डाइरेक्ट दङ जुजाइनि 1963आव बेखौ लिरदोंमोन। चित्तरन्जन मसाहारि बिथाङा बेखौहाय लिरदोंमोन 1963आव। अके देन नेक्स्ट कुइसन 6 नाम्बाराव सोंदों जे नोंथांमोननि गाहायाव होनाय बबेया रांखान्थियारि हाबानि थामथि आखुथाय। स' आंनि मथेब्ला स' बिनि राइट एन्सारा बिया जागोन ट्रेडिंआव। अके बाट फार्मिंखौ सानदों, बाट डिया बियो जाथावगौ खारन ट्रेडिं। थ' बिनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम B नाम्बारा राइट एन्सार। एन्ड माइबं वाज द केपिटेल अफ विच किंडम, बेनो जाबाय कछारी किंडम। थ' जोंहा मिथिगौ गोदो कछारी किंडम दंमोन, जेरै जयन्तिया थायो, कच थायो, अहम थायो, थिग बेबादिनो कछारी किंडम दंमोन जेराव 1832आव जोबदोंमोन। स' बेनिफ्राय बर'नि जोबथा राजा सोर होनोबा बेखौ कमेन्ट्सआव लिरदो, बाइबार टेस्टनि थाखाय जोबोर गोनांथार। एन्ड स्वराज इज माइ बार्थ सोर बुंदों, बेखौ बुंदों D नाम्बारा राइट एन्सार बाल गंगाधर तिलक बिथाङा बुंनाय जादोंमोन। देन फरेस्टमेन जोबोर कमन कुइसन, थांनाय बार बाइबार टेस्टआव सोंनाय जादोंमोन आंखौहाय। जादव पायें मिथिखागौ C नाम्बारा, थ' बियो कमन कुइसन नेक्स्ट लेभेलाव जायफ्रा इन्टारभिउ होगोन बेखौ मोजाङै नायना लाखादो बाइबार टेस्टनि थाखाय। अके देन 10 नाम्बार, स' 10 नाम्बार बेनो जाबाय दिग्बय रिफाइनारिनि जिनेखि कम्पानिखौ सोर अपारेट खालामो, बेनो जाबाय IOCL एबा इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडआ D नाम्बारा बिनि राइट एन्सार। अके तिनिसुकिया डिस्ट्रिक्टआव दङ, दहायनि फार्स्ट कुइसना बेनोमोन। देन आर्टिकेल 21A बेनो जाबाय RTE एबा राइट टु इडुकेसन। थ' 2009आव पास खालामदोंमोन एक्टखौहाय, बेनो जाबाय आर्टिकेल 21A ए नाम्बारा राइट एन्सार। देन फैबाय नाम्बार 12आव हु वाज द फार्स्ट इन्डियान गभर्नर अफ दि रिजार्भ बेंक अफ इन्डिया, ए नाम्बारा बिनि राइट एन्सार, बेनो जाबाय CD देशमुख। थ' नोंथांमोना देशमुख बिदि मोनदों, बियो बिनि राइट एन्सार। एन्ड नेक्स्ट कुइसन लार्जेस्ट प्लेट होनोबा बेनो जाबाय D नाम्बार टिबेटनि, थ' बे दङ D नाम्बारा राइट एन्सार। एन्ड नेक्स्ट कुइसन लार्जेस्ट कस्ट लाइन इन इन्डिया, बेबो लार्जेस्ट फैदों एन्ड लार्जेस्टनि सायाव फैदों, बेनो जाबाय राइट एन्सार जाबाय गुजरात, B नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार। कस्ट लाइन होनोबा गोबांथार दङ बाट गुजरातआ सबसे देरसिन। देन 15 नाम्बार स्टेट फ्लावार, मिथिखागौ जे जोंहा B नाम्बारा राइट एन्सार। बेफोर जाबाय एकदम कमन कुइसन आरो स्टेटनि हमना ला बार्ड थायो बा एनिमेल थायो बेखौबो नोंथांमोना नाय आरो लोगोसे नेसनेलबो थायो बेखौबो नाय। बाइबार टेस्टआव गोबांथार कमन कुइसन। एन्ड 16 नाम्बाराव BTR सोंदों। अके BTR मा होनो, अके बेनो जाबाय काउन्सिल एबा अट'नमास काउन्सिल इन आसाम, B नाम्बारा बिनि राइट एन्सार।
स' दायो नेक्स्ट कुइसन फैबाय बेनो जाबाय 17 नाम्बार आम्बुबासि मेला माने बबे दानाव जायो थ' बियो जायो जुनाव जायो दायो जागासिनो दं हमना ला अनगयिं मान्थआ बेनो जाबाय आसाम स्टेटआव जायो थ' बेखौ नोंथांमोना मोजां गोसोआव ला नेक्स्ट कुइसन जों थांगोन 18 नाम्बाराव स' कुइसना बांद्राय गोरा नङा बेखायनो काटअफआ गोजौ थांनाय बायदि थांनो हागौ 13 नाम्बाराव सोंदों लार्जेस्ट प्लेटु बेनो जाबाय एक्सुवेलि रिपिटेड बे डाबल स्केन जाबाय बे टिबेटिनमोन देन 18 नाम्बार माजुलिया मानि थाखाय फेमास बेनो जाबाय दिप दङ सबसे देरसिन दिप होनोबा माजुलि बेखायनो बि नाम्बारा राइट एन्सार एन्ड नेक्स्ट कुइसन 19 नाम्बार मायंखौ मानि थाखाय मोनथिनाय जायो होनोबा बे जाबाय ब्लेक मेजिक थ' बि नाम्बारा बेनि राइट एन्सारमोन थ' बेखौ जायफ्रा होदों नाम्बारा मोनबाय नोंथांमोना एन्ड नेक्स्ट कुइसन 20 नाम्बाराव जों थांनो अके 20 नाम्बार होनोबा लभलिना बरग'हाया बबे डिस्ट्रिक्टनि होनोबा डिब्रुगड़ गुवाहाटी गलाघाट जरहाट राइट एन्सार बि नाम्बार बेनो जाबाय गलाघाटआव बिथाङा जोनोम जादों बक्सार गेलेना स' बेखौ रोंगौ जानांगौ बयबो एन्ड 21 नाम्बार जोबोर मोजां नाम्बार कुइसना बेनो जाबाय एसियान कापखौ जायनोखि लिड लादोंमोन ना बेनो जाबाय आन्डार 20 सिंगापुराव गेलेनाया बे जाबाय उपर्न नार्जारि बिथाङा अके क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बनरगाव ओनसोलनि खाग्राबारि गामिनि थ' बिथाङा खाग्राबारि जानांगौ गामि एक्जेक्टलि आं गोसोआव गैया बाट जागोन उपर्न नार्जारि अके स' बिथाङा लिड लादोंमोन अके बे गेमखौहाय देन नेक्स्ट बेनो जाबाय 22 बिटिआर एन्ड बिटिसि स' बिटिसि कोडआ 10 फेब्रुवारि 2003 एन्ड बिटिआर कोडआ 27 जानुवारि 2020 अके बेखौ बाइबार टेस्टनि थाखाय गोसोआव ला नेक्स्ट लेभेलाव दा जोङो नायोबा बेनो जाबाय उल्टापानि रिजार्भ फरेस्टआथ' दङ क'क्राझाराव स' बेखौ गोबांथार माने बिटिसि नलेज सोंनायखौ नुनो मोन्दों दिनैहाय जोबोर मोजां कुइसन बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट सि नाम्बारा राइट एन्सार एन्ड आसाम सेर्स स्टेट बाउन्डारिया जाबाय 7 अके 7 सि नाम्बारा कारेक्ट एन्सार एन्ड नेक्स्ट सोंदों बेनो जाबाय एरिया ब्रह्मपुत्रनि थ' बिनि जायगाया बेसेबां माने एरिया स' एक्सुवेलि बियो ए नाम्बारा राइट एन्सार जागोन एसे हेरफेर जायो 58,000 बे जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बबे जागोन बायदि बाट आंनि मथेब्ला बियो ए नाम्बारा राइट एन्सार जानांगौ थ' बे थांबाय बेखौ आं स्किप खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो मोनफा मोननैखौ कारेक्सन खालामना हर स' नेक्स्ट 27 सराइघाट दावहा माब्ला जादोंमोन आरो सोरजों दा बेखौ गोसोआव दङ जोङो 1671 आव जादोंमोन ना बेनो जाबाय आहमफोरजों आरो लोगोसे मुगलजों जादोंमोन बे दावहाया अके डि नाम्बारा बेनि राइट एन्सार एन्ड बड' साहित्य सभा माब्ला फाउन्डेड जादोंमोन माब्ला बेखौ गायसननाय जादोंमोन दानाय जादोंमोन होनोबा बेखौ बयबो रोंखानांगोन एक्सुवेलि जोबोर मोजां कुइसन 16 नभेम्बर अके देन 1952 1952 16 नभेम्बर राइट एन्सार बि नाम्बारा देन 29 आव सोंदों विष्णु प्रसाद राभा वाज रेज्ड बाय ए राभा फेमिलि थ' बेनि एक्सुवेलि राइट एन्सार होनोबा स' विष्णु प्रसाद राभाया मोनसे राभा न'खरजों फेदेरजानायखाय बियो राभा बिमुंखौ आजावदोंमोन गुबै न'खर होनोबा बड' एक्सुवेलि ए नाम्बारा राइट एन्सार देन नेक्स्ट 30 बेनो जाबाय आबाद दैखांनाय हाबाफारिखौ मान होनो थाखाय आसामाव मा फोरबो फालिनाय जायो बे बैसागु जागोन ए नाम्बारा बेनि राइट जागोन देन बेनिफ्राय गाहायनि बबे मोनसे पार्कआ गुवाहाटीनि खाथिसिनाव दङ काजिरङा गलाघाट सनितपुर ओरैहाय नगावथिं जायो एक्सुवेलि बेखौ दोनथ'बाय गोजान जागोन एन्ड पबितरा बे जाबाय मरिगाव दङ ना स' बे मरिगाव दङ देन बेनिफ्राय मानासआबो बाक्सायाव दङ हमना ला चिराङाव देन नामेरि सनितपुराव दङ स' अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन खाथिसिना पबितरा नेसनेल पार्क देन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन दिल्लीया माब्ला केपिटेल 1911 आव जादोंमोन 1911 आव जादोंमोन एन्ड नेक्स्ट वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे 5 जुन दाखालिसो मानिदों बेखौ गोसोआव दंखायो जानांगौ एन्ड भारतनि सोर रायजोआ माउन्ट एभारेस्टखौ गाखोजेननो हादोंमोन राइट एन्सार ए नाम्बार बासेन्द्रि पल थ' बिथाङा गाखोजेनदोंमोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट बबे दैमानि दैबाना हायेनाव काजिरङा हायुङारि पार्कआ गोग्लैयो ब्रह्मपुत्र जागोन बियो बि नाम्बारा बेनि राइट एन्सार नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर थ' नायबानो जाबाय ने बाखि दैया गासैबो आलदानि देन जोङो ब्रह्मपुत्रखौ मिथिबाय एन्ड 36 नाम्बार काजिरङाखौ माब्ला टाइगार रिजार्भ महरै बेखेवदोंमोन बा टाइगार प्रजेक्ट लादोंमोन आरो बेथ' एक्सुवेलि 2006 मोन थ' बे अपसन गैया दा माखौ लागोन 2005 खौ लागोन ना 7 खौ लागोन बाट 6 मोन बाट 7 खौ लागोन ना 5 खौ लागोन थ' एक्सुवेलि कनफिउज जाबाय आं बेखौ कमेन्ट्स खालामदो बाट 2005 खौ बिथांमोना बाव कारेक्ट हिसाबै लानो हागौ आरो देन बेनिफ्राय टक्लाइटि रिसार्चआ फैबाय थायो दाखालि फैदों रिपिटेड कुइसन 1911 आव बिनि राइट एन्सार सि नाम्बार बेनिफ्राय
बेयाव सोंदों बबे रोखोमनि साहाखौ मायथाइयाव 2007 मान होनाय जादोंमोन कुइसना एसे गोनो गोथो सी नाम्बारा बिनि राइट एन्सार जागोन थ' बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर अके 38 नि कारेक्ट एन्सार सी नाम्बार एन्ड नेक्स्ट कुइसन 39 बबे मोनसे रोखोमनि साहाया आसामनि ब्रेन्डजों बांसिनै सोमोन्दो दङ बियो सी नाम्बारा राइट एन्सार जागोन सिटिया एन्ड नेक्स्ट कुइसन सलकुसिया मानि थाखाय फेमास बेखौथ' मिथिखागौ माजों बे जाबाय बी नाम्बारा जागोन राइट एन्सारा देन नेक्स्ट कुइसन बेनो जाबाय जोंहा 41 नाम्बार बबे दैमानि सेराव गान्दामौ एक्सुवेलि गान्दामौ दङ गान्दामौ थ' बिनि राइट एन्सारा गंगा यमुना गदावारि बेथ' आलदानि जाहैबाय स्टेटनि देन ब्रह्मपुत्र जागोन अके थ' बे जागोन एन्ड नेक्स्ट कुइसन बेनो जाबाय गाहायनि बबे मोनसे मुवाया जिआइटेक महरै गनायथि मोनै बर'नि माहारियारि मुवा अके खाम जथा गंगना बेथ' बर'नि गोजा डी नाम्बारा नङा स' बिनि राइट एन्सारा जागोन जोंहा डी नाम्बारा बिनि राइट एन्सार अके स' डी नाम्बारा नङा फार्स्ट मिना बे सोरनि जायगायाव मिथिला बाट बे राइट एन्सार अके डी नाम्बारा एन्ड नेक्स्ट कुइसननि बेनो जाबाय राइट एन्सार 43 आ बी नाम्बारा राइट एन्सार देन बेनिफ्राय फेस्टिभेल स' बियो सेम कुइसन मोनबाय आङो नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आबाद दैखांनाय हाबाफारिखौ मान होनो बेथ' सेम कुइसन मोननै फैदों जानांगौ स' बेहाय 2 आव 2 मोनदों जुदि हादोंब्ला सोरबा एन्ड बेनिफ्राय गामसाखौ मानि थाखाय माने सिनायथि महरै एबा नेरसोनथि महरै फालियो स' बेखायनो बिनि राइट एन्सारा बी नाम्बारा जागोन जेरै जों आर'नाइखौ जोङो जेरै बाहायो थिग बेयावबो बाहायो जोंनि आसामावहाय हमना ला गामसाखौहाय फालि हिसाबै बा बरायनाय हिसाबै बेखायनो आर'नाइफोरखौहाय जानला मोनला मिस इउज खालामनाङा मानोना बे जाबाय जोंनि सिनायथि थैजासिम एकदम बर' हारि थासान्दि आर'नाइ थाबाय थासिगोन मानोना जिआइटेक मोनखाबाय थ' जोंनि होननानै जोङो बेखौ बुंना लानो हाबाय आर'नाइखौ रावबो हारिया जोंनि होननानै लानो हाला अके जायखौ जिआइटेक मोनदों देन नेक्स्ट कुइसन बर'नि फोरबोफोराव आरो खुंथाइफोराव मा देंखोआरि दामजुफोर दामनाय जायो मा देंखोआरि दामजुफोर होननाय लोगो लोगो बांसारनाय थांबाय माने बुरजाखौ बुजायबाय अब्ला सिफुंखौथ' जों दामखायो बेनिफ्राय जोङो गंगोनाखौबो दामो एक्सुवेलि खिन्थु बिनि राइट एन्सारा सिफुं जागोन बाट गंगोनाखौबो दामो कुइसना एसे गोनो गोथो दङ बर'नि फोरबोफोराव आरो खुंथाइफोराव बर'नि फोरबो होननाय लोगो लोगोथ' बैसागुआबो गोग्लैयो दा बैसागुआव गंगोनाबो दामनाय जायोना थ' अब्ला बिनि कुइसना एसे गोनो गोथो दङ दा माखौ लादों एग्जामिनारा बे जासिगोन सिफुं ना गंगोना अके देन नेक्स्ट कुइसन एन्ड नेक्स्ट कुइसन वाट इज बाथौ बेयाव सोंदों थ' बिनि एन्सारा आंनि मथेब्ला बिया जानांगौ सिजौ बिफांनि नेरसोनथिजों मिथिंगा फुजिनाय थ' बि नाम्बारा कारेक्ट एन्सार जानांगौ एन्ड 48 नाम्बार बबे हादरा गिबिसिनै भारतनि COVID-19 भेक्सिनखौ नाजावग्रोदोंमोन थ' भुटान आरो मालदिभ्स स' अप्सनाव मालदिभ दङ स' बे मालदिभा जागोन मालदिभ्सआ जिनिखि लिरनाय दङ ना मालदिभ थ' बियो बेनि राइट एन्सार जानांगौ बि नाम्बारा स' बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम देन खायसे कुइसना एसे टाइपिं मिस्टेक थायो बर'जों इंलिसजों बेखायनो गोरोबनो नागिरा थ' बियो मालदिभ जागोन एन्ड 49 नाम्बार एम्सआ आसामनि बबे जायगायाव दङ बेथ' गुवाहाटियाव दङ मिथिखागौ गासैबो मिथिखागौ गुवाहाटियाव बाट एक्जेक्टलि लकेसना जाबाय सांसारि अके बेनो जाबाय डी नाम्बारा बेनि राइट एन्सार सांसारि नर्थ गुवाहाटि जेरावनाखि दङ 50 नाम्बार मस्ट इम्परटेन्ट कमन कुइसन बर' साहित्य सभा बिनि प्रेजेन्ट आफादगिरि एबा प्रेसिडेन्टआ सोर थ' गोबां कनफिउस जानो हागौ दा फार्स्टआवनो आं क्लियार खालामनो जे 64 एनुवेल कनफारेन्सआ जादोंमोन अदालगुरियाव अके देन 63 जादोंमोन बक'आव बेखौ दाखालि सोंनाय जादों बेखौ एसे कनफिउस जादों खायसे 64आ माने अदालगुरियाव दाखालि जादोंमोन ना देन बिनि प्रेजेन्ट आफादगिरिया डक्टर सुरत नार्जारि राइट एन्सार बि नाम्बार देन बेनिफ्राय एक्सखौ सोङोबा बेनो जाबाय तरेन बर' खायसे कनफिउस जादों बाट कारेक्ट एन्सारा डक्टर सुरत नार्जारिया प्रेजेन्टआव दङ एन्ड सेक्रेटारि प्रेजेन्ट होनोबा बेनो जाबाय नीलकान्त गयारि बेखौबो बाइबा टेस्टआव सोंनायनि चान्सआ दङ आरो अके दा बेनो लास्ट कुइसनमोन दा गासै 50 कुइसनाव बेसेबां मोनखो थ' नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो